आयै मानसिया सबाय ना गैला मानसिया। आयै आं गिनाय हालालै जाबो। हैद क्लास जादोलै एबार। आयै आयै सदेदखा। लोगोफोर जै हिन्द। लोगोफोर, आङो दाखालि बावै बावखुंग्रि हाजोनि बागै मोनसे भिडिअ लाबोदोंमोन। बे भिडिअआव आंखौ मा बुंदों साब्रै साबा गथ'फोरा, आं माने भिडिअखौ ओरैबायदि बुंदोंमोन, माने बावखुंग्रि हाजोआ मोनसे गोथार मन्दिर, बेजों लोगोसे जोंना मा जुमाय सेरेब लोंनाय जायो बेवहाय होनना बुंदोंमोन। बेयाव आंखौ साब्रै साबासो गथ'फोरा मा बुंदों, नोंहालाय मा नांजानो गोनां जादों, गोबां बार फैदो, नोंहालाय मा नांजानो गोनां जादों, बर'नि कालसारखा जुमाय सेरेब लोंनाया, नोंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया। जाय फंबायमोना बेफोरबायदि बुंदो, गुड फंबायमोन, आं नोंसोरखौ साबास होयो। फंबायमोन, सोरनिबा फिसाया मोजां जानायाव आरो गाज्रि जानायावबो आंहा जेबो लस गैया। सोरनिबा फिसाया जुमाय सेरेब लोंनानै थैयो, बेयावबो जेबो लस गैया। सोरनिबा फिसाया मोजां जानानै मोजां मानसि जायो, बेयावबो जेबो लस गैया। बाट लेकिन थेवब्लाबो आरोना, जों बर' हिसाबै जोङो उन्दै समाव मानसिया बुजिस्लाब हाया। जों उन्दै समाव बाइकखौ बेसेबां स्पिड सालायो बेखौबो जों हमना मोना। आं डाइरेक्ट बुंनो हायो, जोङो बुजिस्लाब मोना उन्दै समाव। बेनिखायनो जेब्ला गोदान गोदान पालसार फैयोमोन गोदो सिगां, बै समाव आंबो बाइकखौ माबायदि सालायोमोन, 110 20, रावबो बादा होग्रा गैया, रावबो बुंग्रा गैया। नाथाय जेबो जायासै, बेनिखायनो बासिनानै दङ। नाथाय आंनि लोगोफोरा गोबां थैलांदो। बेनिखायनो जोङो मोनबोनायखायनो आरो दिनै जोङो गिदिर जानानै जों बुजिबाय बाइकखौ बेसेबां स्पिड सालायनांगौ। जोंनाव दिनै गिनाय फैबाय। जोङो उन्दै उन्दै फंबायमोनखौ बुङो, फंबायमोन, जुमाय सालायनानै बाइक सालायनाङा आरो मा बाइकखौ लासै सालाय। उन्दै समाव जेबो बुजि मोना। आं बेखौनो बुंबाय, सोरनिबा फिसाया मोजां जानायावबो लस गैया, गाज्रि जानायावबो लस गैया। थेवब्लाबो जोङो दिनै मोनथिबोनायनि थाखाय बर' हिसाबै उन्दै उन्दै फंबायमोनखौ माने फंनैसो बाथ्रा बुङो आरो फंबायमोन। बेयाव नोंसोरो गाज्रि मोनोब्लाथ' गुड गुड, साबास फंबायमोन। फंबायमोन, आं सानो आरोना, जेब्ला बावखुंग्रि फेस्टिभेल फैयो अब्लानिया मायबा नङा मायबा मोनसे जाथाय जाखायो। आंनि साननायसो दे। एसेबां गोथार मोनसे बे बावखुंग्रि हाजोआव माने मन्दिर दङ ना बर'नि। बेनिफ्राय एक्सुवेलि बेयाव आंनिबा सानो आरो मा जुमाय सेरेब लोंनानै बावखुंग्रि हाजोखौ फुजिनो मोना खोमा, मा जुमाय सेरेब लोंनानै बेवहाय थांनो मोना खोमा। बेनिखायनो मा लामा दथायाव माने सोरबा जोंनिफ्राय फैनानै लामा दथायाव बायदिसिना जाफैयो, सोरबा थांनायावनो जायो, माने मायबा नङा मायबा मोनसे जाखाथारो। आंनि साननायसो, किजानिबा बेफोरबायदि मोना खोमा, मोनसे गोथार मन्दिरखौ जों बेफोरबायदि खालाय दैफोन खालामनो मोना खोमा। बेनिखायनो बेफोरबायदि बोसोरै माने सासे नङा सानै बेयाव माने बेनि नामाव थांखाथारो आरो सानो आरो, आंनि साननायसो। बेयाव आं सोरखौबा लोंनाङाबो होनना बुङा, बा बेयाव आंलाय सोर, नंगौना नङा? बावखुंग्रि हाजोनि बागै जुमाय लोंनानै थांनाङा होननो आंलाय सोर? आंनि साननायखौसो आं बुंदों आरो आं खोनानो मोन्दों, क'क्राझारनिफ्रायनो बुंदों आंनि सिगाङाव सानैसो मानसिया, बावखुंग्रि हाजोआव गाखोनानै बोर मोननोब्ला माने बोर नांगौब्ला फुंनिफ्रायनो मालाय दैबो लोंनाङानो, जेबो जानानो, दैबो लोंनो मोनानो। न'आव जा खेबसे लोंबाय लोंबाय आरो ओमफ्राय जेब्ला ओंखारलांबाय थांबाय बावखुंग्रि हाजोआव, मालाय लामा दथायाव जेबो जानाङानो। बावखुंग्रि हाजोखौ जेब्लासिम गाखोजोबनानै नोङो फुजा होनानै नों खुलुमा, अब्लासिम ओंखारबोनाया लासै माने दैबो लोंनाङानो, अब्लानियासो मालाय बावखुंग्रिनिफ्राय बोर मोनो। आंनि सिगाङाव सासे मानसि बुंदों। दा गोबां मानसि जायफोरा मोनथिगौ मालाय बावखुंग्रि हाजोआव दै लोङालासिनो गाखोनांगौ होननानै, बिसोरो दैबो लोङा, जेबो लोङा, लामा दथायावबो बिसोर लोंलाङा, बिसोरो गाखोयो। नाथाय जायफोरा मोनथिया, लामा दथा बायदिसिना फानो बेवहाय, बेनिफ्राय दै बायदिसिना, सोरबायाथ' जुमाय दोनो लागाथार थांखायो बेयाव, ओमफ्राय गोजौआव थांनानैबो जुमाय बथलसो खेवहैयो बेवहाय। बेखौथ' बुंनांगौ जेबो गैखाया होनबाय। बेनिखायनो आं सानो आरो जोंनि सोरबाफोर गोजान गोजाननिफ्रा मोनथियाब्ला बावखुंग्रिखौ बोरैहाय फुजिनांगौ, माने बावखुंग्रियाव बोरैहाय फुजा हैनांगौ, मालाय जाया लोङालासिनो उदै खालियाव थांनांगोनो, बेनिफ्रायसो बावखुंग्रिखौ फुजा होनांगौनो, अब्लासो बावखुंग्रिनिफ्राय बोर मोनोनो। लोगोफोर मा बुंबावनो, नंगौना नङा? जोबोद दुखुनांथाव खर' जलायनाय। आंनाव भिडिअ फैदो, आं भिडिअखौ होजोबनाय जायाखै आरो मोनसे भिडिअ दंमोन गोलावथार, आं होजोबनाय जायाखै, एसे भिडिअखौ होनाय जाबाय आं। दुखुनांथाव जाथाय। बैसागुनि दिनाव एसेबां रंजा खुसि, नंगौना नङा? गामि गामि न'खर न'खर, बेयाव सोरनिबा फिसाया बबावबा थांनानै बाइक एक्सिडेन्ट जानानै माने खर' जलायनाय, जोबोद दुखु मोनो। बेनिखायनो आं बुङो, फंबाय बिनानावमोन, गावबा गाव मोजाङै था, सेफै था। मानसिनि जिबन माला मा जागोन रावबो मिथिखाया, माला मा जागोन रावबो मिथिखाया। दा आंबो मिथिया, आंबो दाख्लै खेला गेलेदोंमोन, आंबोथ' बेफोरबायदि जागोन होनना सानाखै, नंगौना नङा? बेफोरबायदिनो आरो मानसिनि जिबना। अब्ला। लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।